फाइडिं के फ्रेंड्सों सोंथिनि काisa short information नायलायनाय फ्रेंड्सों अबो हंके जेसिनि पंचायत एग्जीक्यूटिव CDPO ताई चिनि ICDS सुपरवाइजर नि जे जों ऑनलाइन एप्लाई खालामनाय TPSC दै अबनि एग्जाम फाइनाय 6 तारिख नभेम्बर अंगनाय अबन बागै दिनै निसिमि एडमिट कार्ड रखा एडमिट कार्ड जतो डिटेल्स दंगो ब जागा सेंटर खलायनाय कयता निसिमि एग्जाम अंगनाय नरक एडमिट कार्ड डाउनलोड खायना रंया हंके आपना आं तिनि नरंग बाकी एडमिट कार्ड नायनाय जरा डाउनलोड खायना तो खायना बायखिना इंगे फाटि फुंनाय जों नरंनि नेट गूगल फन थाने गूगल क्रोम थाङै नर कायसा थाङै सर्च खायदि ताम होनाय TPSC होनाय टाइप खायदि TPSC होनाय टाइप खायनाय नरक सर्च खायदि फ्रेंड्सों सोंगमतिगे वेबसाइट TPSC नि टाइप खालाय सर्च खायमानि परे अमतिगे फायनाय जेसिनि त्रिपुरा पब्लिक सर्विस कमिशन होनाय बिनि वेबसाइट फायनाय नरक अ जागा थाङै अ जागा क्लिक खालायबो डाइरेक्ट बिनि होम पेज थाङै नरक खालायमानो इनके सोंयां तलावो स्क्रल खायति सेने दि फ्रेंड्सों TPSC नि जे करंट रिक्रूटमेंट ओपनिंग होनाय और नानि दि करो अ जागा tpsconline.in होनाय दंगो अ जागा नर थाङै क्लिक खायमानो हायके डाइरेक्ट लॉगिन नि फाइने ऑप्शन सागति सागंके और लॉगिन हो जागा थाङै नरक को खालायमानाय लॉगिन खालायमानाय गसं जे कोनो जागा खांसिनाय जों ताबो अ लॉगिन मानि जागा थांसिनाय डाइरेक्ट नानि दि बाहायके फाय फ्रेंड्सों जों अ जागा लॉगिन खाजांनाय फाइनायसिनि ईमेल आईडी जों जेफुरो आफुरो एप्लाई खायफुरो जे ईमेल आईडी रमानि लॉगिन आईडी ताइ नरंग जे पासवर्ड नरक आईडी पासवर्ड दोइनाय नरक अ जागा I am not robot माने जागा थाङै क्लिक खायनाय नरक लॉगिन खायदि इनके जदिनो नरक पासवर्ड पखांके फॉरगॉट पासवर्ड खायदि फ्रेंड्सों इनके नरक फॉरगॉट पासवर्ड खालायनायदि इनके आं ताबुक लॉगिन खायगा इनके नरक बाहायके फाय ऑप्शन फुनुंनाय इनके फ्रेंड्सों आं आरो ईमेल आईडी टाइप पासवर्ड टाइप खालायके ताबो और I am not robot होन जागा क्लिक खायनाय आं ताबुक क्लिक खायके अमतिके फायनाय राइट चिन्ह अंगैनाय जों ताबुक और तलावो लॉगिन क्लिक खायनाय लॉगिन क्लिक खायगा फ्रेंड्सों अमाके गाइडलाइन कायसा ओपन नाय जों अ जागा यांगो क्रॉस रनाय क्रॉस रखांके नि यांगो वेलकम होननिने मुं फायनाय नि डैशबोर्ड ओपन फायनाय नों यांगो कयटा एप्लाई खायजाक अबो फायनाय फ्रेंड्सों और जे ताबुक रमदि 2000 जे जों CDPO सुपरवाइजर अंगनि जों कायसा एप्लाई खायपिका अमो हंके जों जे पुइलानि सुपरवाइजर अबनि ओ जों क्लिक खायनाय अ जागा जों एक्शन क्लिक खायगे नायदि एक्शन क्लिक खायगे बियो पोस्ट डेटल प्रिंट पोस्ट डेटल आर परे प्रिंट एडमिट कार्ड म जागा कल फायनाय जों एडमिट कार्ड जों क्लिक खायनाय एडमिट कार्ड डाउनलोड खायनाय अमतिके फायनाय फ्रेंड्सों सिनि एडमिट कार्ड अमतिके फायनाय yang सागा प्रिंट माने ऑप्शन थाङै जों प्रिंट खालायबा जों डाउनलोड खालाय मानो इंगे यांगोनि मुं रोल नंबर नि मुं ताइ कैंडिडेट नेम रोल नंबर ताइ एप्लीकेशन नंग आव हेरक फायनाय फादर नेम रक इंगे फ्रेंड्सों नि एग्जाम डेट एग्जाम वेन्यू और खुंपु एकाडेमी रिजाल्ट टाइम बसक 11टा निसिमि 12:30 जरा सब्जेक्ट पेपर इनके जनरल स्टडी एंड अरिथमेटिक इको जागाटा मतलांग नांनाय एंट्री जतो डिटेल्स गाइडलाइन दक जागो इंस्ट्रक्शन और जातंगो नर अमतिके डाउनलोड खालायनाय प्रिंट खालायनादि लॉगिन खालायनाय ओंखाय फ्रेंड्सों आसुनो ते जतनो हायनो हाय हाम